स्कुल इउनिफर्मनि एसे गुलुं गुजुं जाबाय थादों दायो। बे स्कुल इउनिफर्मखौ लानानै जोङो IS जोंबो एसे सावरायबाय आरो दिनैनि हाउसावबो जों थिरां लाबाय जे कुनु बयधे जिथु दख'ना फैदों बे दख'नाया मिटारहिनि बे गानथावना नंखाया। जाय गस्ला फैदों बे गस्लाया नों मोदोमाव सोनांगौबा जोजोबलायनाय सिथर बेरलायलायगोन खोमा। दा बेबायदि माने अबस्थानि जि माने होनानै इउनिफर्म दिनै बर' जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय हरनाय जादों। दा बेखौ जों कुनु बयधे गनायथि होनाय नङा। जों इतिमयधे मेमरेन्डामबो IS सारनो होनाय जाबाय, माने माबानो डाइरेक्टरनो थ्रु IS। स' जोङो दिनैनि हाउसआ बे इउनिफर्मखौ गनायनाय नङा, बेखौ जोङो थांखि हिसाबै लानाय जादों। आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जुदि बे एखे इउनिफर्मा फैबाय थायोब्ला जों बिनि थाखाय राहा लानाय जागोन, बेखौ जों हाउसआ थिग खालामनाय जाबाय। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु फोरोंगिरि दायो माखासे एपइन्टमेन्ट होबाय, अब्लाबो खिन्थु बर' बिजोंफ्राव माखासे खालि जाना थाङो। दा बेनि थाखाय माबायदि खालामनाय? नंगौ, जोंहा फोरोंगिरिनि सर्टेजआ गोलाव समनिफ्राय जाबाय थादों। दिनै पोस्ट ग्रेजुवेट टिचार माखासे एपइन्टमेन्ट होबाय, ग्रेजुवेट टिचार माखासे एपइन्टमेन्ट होबाय, थेवबो जोंहा माने फोरोंगिरिनि आंखाला जोंनियाव दङ। गोबां माने आयदाफोराव जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दङ। दिनै आरो जों रिपर्टआव मोनबाय गोबांथार हिन्दी पस्टआ दिनै खालियैनो जानानै दङ, बेयाव रिक्रुइटमेन्ट जायाखै, रावबो बेखौ मोनाखै। बेबायदि गोबां खालि जानानै दङ। जों BTR गभर्नमेन्ट प्लास स्टेट गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन जाहाथे बेफोर गासै पस्टफोरखौ थाबैनो माने सुफुंनो थाखाय बिथांमोना जाहाथे खामानि मावो, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइखौ जाहाथे लानो हायो।